लांगोन ना थाङा नों दा बायसो लांबा लांगोन ना जेनेबा नों थांगोन ना थाङा? बिराद जुमाय लोंबाय इनो, ओमफ्राय आलु भाजाबो बिदोंमोन। आलु भाजा नांगोनो, नारजि फुंखा भाजाबो नांगोनो। आङो जाफैबायदि दा टेंगे टेंगे रिल्स बानायनो होदो आं इखौ लोंनानै। सोरबा संदोबा होफैलै लोगोफोरनो, एकदम नारजिजों अमा बिगासिनो, फुंखा भाजानो दाख्लै मिथिङाव जाना फैनानै। नै इखौ दा नांबावगोन नामा नोङो? दे लोंग्रो दे, टेटलाइसि होफैगोन एबार। नों मा मोनदो इयाव? नों मा मोनदो? मालाय इयाव जुमाय लोंदो एकदम बरियानो। दे बरिया बोथाबना होदे खेबसे दे। माइब्रानि ना माथानि दा नों लोंनायाव? हो, माथानिसो। ए नोंखौ नुबायना एबार I love you रायजोफोर, ओरैल I love you रायजोफोर। रायजोफोर, आं नोंखौ गोसोथोबाय। आं नोंखौ गोसोथोबाय। सोरबा लाङोबा थांसै आं। सोरबा लाङोबा थांसै आं। प्रपस खालामहरदों। खामानि मावनो। बैसागुनि अ माइब्रा बिदै लाबाय दे। नुबायलै। इलाय हिनजावफोरखौ खिथि। इलाय नोंनो हिनजाव। ओइलाय माबोलै? बिलाय नोंनो दस' लदादा, बे लदादायालाय नोंनो आरो ओमफ्राय इयो आं। नों बखै थांनाय फार्स्ट फैबाय ओइथिं, बेनिफ्राय इखि, ओमफ्राय अबेखि, ओमफ्राय बिलु नङा बेलाय नोंनो दस' इलाय। ओमफ्राय इलाय आंबो नुजाबाय, नोंबो नुजाबाय। दा बियो बे जोंनियालाय थुग्रा आरो। ओमफ्राय नोंनो ओंखाम होगोना होआखै? होआखै। हिनजावफोरखौ दाम सल' दाम। ए बिदिसो। बैसागुनि नै सोरबा लांबा थांगोन लोगोफोरनि कमेन्ट खालामहरदो। इलाय नै नै बेखौ खिथिनांला इथिंसो। मायबा मायबि बुंना हो। अ नोंसालाय ओंखाम जानो थांलै। माजों जागोन नों ओंखामखौ? ए माबायावसो दं। नोङो मा मा ओंख्रि मोजां मोनो? दे आं साननि दे। नारजि। नारजि आरो जिंखा भाजा। ओमफ्राय आरो बेनिफ्राय अमा बेदर। मोनथाम जाबाय। ओमफ्राय आरो साम'। मोनब्रै। ओमफ्राय एख' गैला। एख' गैला। बे मोनब्रैयानो साम' ओमफ्राय मा अनला ओमफ्राय अनला जाया, अ खारै जाया जाहैबाय। साम' जायो, फुंखा जायो, बा मोनबा मानि दस'। ओमफ्राय रायजोफोरखौ नोंथ' दा बैसागु बोथोरनि जुमाय लोंबाय, नोंखौथ' लिंहरसिगोनलै। दाथ' दैज्लां बोथोर सफैदो, नोंखौथ' माइ गायनो लिंहरसिगोन। नों थांगोन थाङा? नोंथ' जुमाय लोंबाय। ओइ थां नोंसोरो। सि पिस्टला गावजोब्बाय दख'नाय। हे राम, पिस्टलानो गावजोब्बाय नों। मना ना बन होनदों नों? बन हापा मा बन हापा लैलाय? बनाबो हापा थायो सोरबा। बिउटि प्लास खालामनाय से है गावजोब्बाय पिस्टलाय नै, पिस्टला गावजोब्बाय। हे थुम मोनलायदोलै। हे राम, भाजा लानांगोन नो, भाजा। फुंखा भाजा। फुंखा भाजा गैयानोलै, माबा संबाय दं। ओइ नै नै सेरखोन्दोना। हे राम, मानसिया नै। हे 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 अस्त्रआ बायबायलै इनिया, नै अस्त्रआ बायजोब्बाय साला। बिदिबालाय सोरखौ गावबावनो नोंलाय थाम मोनलायनाया। हे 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 गैलालै मानसिया इयो। हे राम, हे राम। केमेरा खेबदो नोंखौ, बाल्थिंदो खेबदो। हे। आं ओंखायनो दैज्लाङाव लिंहरदों माइ गायनो इखौ जुमाय लोंनायखाय। मालाय रोङानो। हे गैलालै नि अस्त्र बायजोब्बाय। ए आयाव हे राम दि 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 नास्ताया लोंदो। ओइ थालांजोब्बाय डायलगा थालांबाय दि होदो आद्राया। लोंग्रो लोंग्रो। ओइ वान सदो। ए भाजाबो गैयालै। ओइ संगासिनोलै दासो पियास एवदो। एवनाय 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 आं पियास एवनायखौ जाया। पियास गोथां जानो नङा। है होमबालाय बहासि आलु सेफ्लेनानै होफैनो नागिरबाय जायाबो गावा। ओंख्रियानो दासो संदो होनबाय। हे हे गैलालै इयो। दे नोंनि मुङा मा मुं खोन्था खेबसे स्रायनो। हो ओमफ्राय मा आसलि आरो खोन्थाबाव खैथा नामा? आरो मा दे सल' दाब सल'। अ दे नोंनि मुङा खैथा? मोनसे ना मोननै ना मोनथाम? मोनसेया मा? हे राम दे खिन्थालाय खिन्थानाय। मोनसेया मा? मोनसेया मोनसेया हो हरे। ओमफ्राय ओमफ्राय मोननैयानोल'। दहायनि ओंख्रि खोन्थाफिननाय ओंख्रिया मा मा नोंनि फेभरेट ओंख्रिया? लाबा एवनाय ओमफ्राय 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 मा ओंख्रि? मा ओंख्रि? खारदै ओंख्रि। बे मोनसेया ए माथो मोनबा माबेलाय माथ'? इनासो सबाय साम' खारदै ओंख्रि मैद्रु नारजिजों अमा। इसोर फाग्लि। अखे अख्रि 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 अख्रि। नै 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 नोङो हासा रायलायनाय खेबसे हासा रायलायनाय। আপুনি ক'ত পৰা আহিছে বাইদেউ? কি কৈছে? ভাত ওলাবাইছে।